guys, खुलुमबाय नमस्कार आंनि मनजलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबो बयखौबो बरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोथारै आरोना आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ नाथाय जोंहा दैसाया लोमजादों आरोना दाखालि एप्रिल 1 थारिखनिफ्रायनो फुरा लोमजादों साराय 10टायाव हथार खरि लोमजादों आरोना मा जायाथाय बार नाङा ना मा नाङाथाय साराय 10टायाव हथार खरि गुजुनानै गोबानानै बे मोदोम दुंनायानो दुंलांबाय आरोना ओमफ्राय साराय 11टायावहाय लांनानै मुलिखौ दौफैबायबो आरो फैनानैहाय ओमफ्राय मोदोमानो सुगाया नेयै हमिय नालाय पावारा लासै जायो होननानैहाय जोङो मामाया साराय 7टासिम नेबाय जेब्ला 7टासिम जायो अब्ला गोसोआव सुखुथु मोनसिनबाय आरोना हामासै नालाय मोजां जायासै नालाय दुंसिनबायसो गाबनायानो अयथासार दसेबो सिरि थाला गाबनायानो बिदि जाबाय आरोना ओमफ्राय दा आङो टेनसन जानानै नोंगुमैखौ होनबाय थौदो एल'पेथिकआवनो लांसै एल'पेथिकआव थाब हामोलाय खोमा होननानै जोङो एल'पेथिकआव लांफिनबाय आरोना दैसाखौहाय ओमफ्राय तामुलपुरदानाव लांसै होननानै तामुलपुरदान होननाय डाक्टारनाव लांबा गथ'फोरनि डाक्टारखा आरोना गथ'फोरनि डाक्टारनाव लांनानै दाना गैयालाय बे डाक्टाराबो साराय 7टा जाखाबाय आरो लोमजानाय गथ' साराय 7टा जाबाबो आरो डाक्टारानो गैया दाना 8टायावसो फैयो होनबाय दसे नेबाय जों 10 मिनिट ओमफ्राय फन हरबावबाय आधा घन्टा नांबावगोन होनबाय नेबाय थालाथ' होननानै हाब्रुबिल हस्पिटालाव लांबाय आरोना जोङो हाब्रुबिल हस्पिटालाव लांनानै इमारजेन्सि डाक्टार दंमोन रनजित दास होननाय बेजों नायहोनानै मुलि लाबोबाय न'आव सफैयो मायो साराय 8:20 जाबायमोन खोमा सफैबाय 8:20आवहाय ओमफ्राय दौबाय मुलि दौनानै ओमफ्राय बिदिनो माबाबायबो एसे गानहोबाय हजों न'निफ्रायबो जोंनिफ्राय गयबारिनिफ्राय खासिनि खुसिनि होफैबाय एसे एनै थाव गोथां माथां नानानैहाय फुथुबाय आरोना ओमफ्राय दसे थानानै गथ'आ एसे मोजां मोनबाय आरोना एल'पेथिक नालाय आरामनो दसेनो खामानि होबाय ओमफ्राय दा अखानायैबो हामाखिसै मोदोमालाय सुबाय खिन्थु खेरें मेरें गाबबाय थाबाय आरोना दैसाया एसेखौनो बागदावबाय थाबाय खरा रायलायबाबो बागदावनानै गाबो ओमफ्राय माबा मोनसे लासै दोनबाबो एसे शब्द जाबाथाय बागदावनानै गाबो आरोना ओमफ्राय दाना बागदावनांगौबा हासुबावबायसो नै बागदावनानै गाबो ओमफ्राय दाना जोंहा माबाखौ लेंहरनानै फुजा होबाय आरो न' फुजा होबाय जारिबाय ओमफ्रायसो एसे अखानायैनिफ्राय मोजां जालांबाय आरो नै दिनै साबसिनाव फैबाय दैसाया हेलौ बाबा खानाय खालायलायदों हेलौ मबाइलखौसो हानो नागिरदों हेलौ आं मोजां जाबाय गाइसमोन।
आंहा गावनो फास होग्रोदों आं फास होग्रोदों जायाखैमोन ना जादोंबाबो नों आं नायखादों ओमफ्राय नैबेहा होबाय जाहोबाय जाहोनानै दाना नैबे अरस'बाय दैसायाव अरस'नानै मा खालामखो गालफायाव हाबलांनानै माबा जादों होनना खोन्थाबाय नैबे जाहोनानै जानोथ' रोङा दासो साराय 5 मास ओमफ्राय दाना एल'ना नायबाय आं मोनासै उनावहाय साला गोबारनजोब्बाय गोबाबासो नुबाय आं दिंखिया बिलाइ थाबथादोंमोन दिंखिया बिलाइखौनो गोबारनबाय उनावहाय जा रायजाबाय आंहासो दाना आलासिया फैदा Jaro, mana namलाय नोंना? Pronita. Oh, Pronita, मोसागिरिनि नाम. संख्रि. जासाबदो apa? ओंखाम जाबाय. नैबेनो माबाया फिसाजो आरोना आफानि बिनानावनि फिसाजो बियो ओमफ्राय बै जोमग्रा गोथां जोमनाया बिहामजो नानि लक्ष्मीजों रायलायनाया ओमफ्राय नैबे आफायाहाय गलादाङिनि आइनि आफानि बिब'नि बोराय आरो बेबो बिब' सासेनि आफानि थांसै आलासिया थांथारबाय जोंना गोरलै गोरलैफ्रा थांबाय खुलुमहरदो मामि आनै सादिमोनखौबो खुलुमहरदो दे बे जोमग्रा निल नैबे आबैयाहाय माबानि आरोना आफानि बिमानि बोरैबा जायोना ओमफ्राय बै निल कालार जोमनाया जोमग्राया बेनो आफानि बिनानाव आरो बै निल कालारा आफानि बिनानावा बेनो आरो थांदो मालाबा फैफिनलायदो